हेलौ लोगोफोर आं साहा बागानाव दंफैयो साहा बागानाव बेरायनो फैदों नैबे जाबाय साफ्राकाटा हाजो लोगोफोर ओमफ्राय जों बेवहाय बैहाय एसे मोसानाय लानो नागिरदों आरो फैदो ओरै हाजो नुहुरनाय मोसानाय लानो नागिरदों हाजो गाख्लायलायनायनो लोगोफोर नैनो सिख्ला माखाफ्रा फैगासिनो फैद' हाय नुदे दे रेडि 1 2 3 गो गोजौ गाहाय हाजो हायेन दे मोनसे खालामखांनानै फैबाय जों लोगोफोर एबार थांसिगोन जोङो साहा बागानाव Udah musada mati musada. Rom. Diri. Ini first time sahabat bagan beres bidondeng. Hui. Video bandlang saya video. Salah. Saha bagan थाबायगासिनो जोङो लोगोफोर फैथिं साहा बिलाइ ayo kamu coba kenanya जागोन दे रास्ता बहुत अच्छा है ओ नैबे गो इसमें थांनो सिगां थाबायबोदो ओरै खालामदो खनसेबा ओरैबाव खावसदो जाना जायाखैथाय जायाखै बायदि मोनदों आं बारा जोब्बाय जोंना भिडिअआ जों दा थांफिनसिगोन साहा बागाननिफ्राय जाय लामलांसिगोन न' फारसे बाय साहा बागान ओइ थांसै ने ओइ थांसै फैलाय आंनियाव फट' लाबावनो खनसे जिरायनानै खेबफैनायसै आंखौ Oh ya, ini dia keluar. Disney Expo. Ya, kalau dekat itu masih. Ayo. Oke. Paydu.
टुकीच मेरी फोटो